हेलो लोगोफोर, गिबियावनो आंनि एमबी बड' एडु चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। लोगोफोर, आं दिनै आरोबाव बड' जिके सोंनाय फिननाय लानानै फैलायबाय बर' रावै। नोंथांमोना जुदि आंनि बड' जिकेनि सोंनाय फिननायखौ थारैनो मिथिनो लुबैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ जोबजासिम नायलांजोबदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो। लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो, अब्लाना आं भिडिअ जेब्लानो गोदान लाबोगोन अब्ला नोंथांमोना नुग्रोगोन। फैदो बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। गिबियावनो कुइसन नाम्बार 1, माबे जुनारनाव कर'ना भाइरास जानो हाया? बिनि फिननाया जागोन एन्जरनाव कर'ना भाइरासआ जानो हाया। कुइसन नाम्बार 2, बियो मा दाउ जाय गाइखेरनिफ्राय दैखौ आलादा खालामनो हायो? बिनि फिननाया जागोन हांसो दाउआ गाइखेरनिफ्राय दैखौ आलादा खालामनो हायो। कुइसन नाम्बार 3, आलुनि चिप पेकेटआव माबे गेसखौ बाहायनाय जायो? बिनि फिननाया जागोन नाइट्रजेन गेसखौ आलुनि चिप पेकेटआव बाहायनाय जायो। कुइसन नाम्बार 4, भारतआव गिबिसिन रेलनि हान्थामेलाया माब्ला आरो बबेयाव फोसावजादोंमोन? जिदाइनजौ 53 खृष्टाब्दआव मुम्बाइ आरो ठाणेनि गेजेराव बाहायजादोंमोन। कुइसन नाम्बार 5, बिदि मा जायगा दं जेराव सानखौ गोथां कालार नुयो? बिनि फिननाया जागोन एन्टार्कटिका महासागराव साननि गाबखौ गोथां कालार नुयो। कुइसन नाम्बार 6, हिन्जावा गावनि फिसायखौ गावनि मा अंगखौ माब्लाबाबो दांनो होआ? बिनि फिननाया जागोन गावनि आथिंखौ हिन्जावा माब्लाबाबो हौवानो दांनो होआ। कुइसन नाम्बार 7, भारतआव सोर गिबियै आरो माब्ला रांखौ सोलिहोदोंमोन? बिनि फिननाया जागोन 1542 मायथाइयाव शेरशाहया गिबियै भारतआव रांखौ सोलिहोदोंमोन। कुइसन नाम्बार 8, भारतनि बयनिख्रुइबो देरसिन डाकघरआ बबे रायजोआव दं? बिनि फिननाया जागोन मुम्बाइआव। कुइसन नाम्बार 9, भारतारि हारिमायारि कंग्रेसनि जोनोमा माब्ला जादोंमोन? बिनि फिननाया जागोन 1885 खृष्टाब्दआव कंग्रेसनि हारिमायारिआ जोनोम जादोंमोन। कुइसन नाम्बार 10, लास्ट कुइसन, मुख्यमन्त्री जानो थाखाय बेसेबां बैसो जानो नांगौ? बिनि फिननाया जागोन 25 बोसोर बैसो जानो नांगौ। स' फ्रेन्ड्स, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनदों? मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक शेयार खालामदो। लोगोसे बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो।